2003 आरो 4 बे 2 बोसोरावनो सुक्तिखौ फुरा फुल फ्लेजेड खालायनानै इलेक्सन फाथिनो हादों जायफोरा बड'लेण्ड आन्दलनाव मुख्लं जालांबाय बिथांमोना 5 लाख मोनगोननि थाखाय आसायावनो नै दिनै 935 नखरा दाबो मोननायनि लामायाव फैयाखै गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो लोगोसेनो मिजिंथिबावो नोंथांमोना अरायबो मोजाङै थागोन आरो लोगोसे मिजिंथिबावो जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन नङाब्ला बुजिनो हानाय नङा आरो गुबुन फारसेथिं आसा खालामबावो जे नोंथांमोना चेनेलखौ जुदि अनसायोब्ला एबा चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै बिटिसि आरो बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै गोबां समनि सिगांनिफ्रायनो जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों ससियेल मिडियानि गेजेरजों माब्लाबा गाज्रि रावफोरजोंबो सोंखारिबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों नाथाय थारैनो बिटिसि आरो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेराव बबे एग्रिमेन्टआ साबसिनमोन बेफोरखौ लानानैबो माब्लाबा अपेन डिबेट खालामलायनांगौनिबो बाथ्रा सिखारदों नाथाय सोरबाया अपेन डिबेटखौ खालामनो नागिरो सोरबाया नाथाय गिनानै फावसयनाय बेफोरबायदिखौबो जोङो नुबाय थानो मोननाय जादों दा बिनि गेजेरावनो माखासे भिडिअफोर ओंखारदों बिपिएफनि मानगोनां एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथाङा दाखालि 29 जिहेतु बिटिसिनि एसेम्बलि जानानै थांदोंमोन बेयाव बिथाङा माखासे सोंथिफोर सोंदोंमोन दा बे सोंथिफोर सोंनायाव बिथाङा जायफोर फिननायखौ मोनदों बे फिननायखौ गोजोननाय मोनाखै होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों अब्ला बिथाङा मा फोरमायदों भिडिअनि गेजेरजों एसे नायग्रोदिनि बिनि उनाव आरो फिन सावरायलांफिनदिनि बिथांमोना खुगाजों गोदै बुङो खिन्थु प्रेक्टिकेलि दिनै बिथांमोना मोनसेबो दिनै मोजां खामानि मावनो हायाखै नंखायनो जों नुदों बिथांमोना जे फेइलर बेट बे माने बिटिसिखौ बिथांमोना मोजाङै खुंनो हायाखै बेबस्थाखौ बिथांमोना दिनै बे फोरमान जादों बिथांमोना जों सोङोब्ला बुङो 17 बोसोरनि खोथा बुंबाय थायो बिथांमोना 17 बोसोरजों मा फोरमायनो नागिरदों जों बुंनो हायाखै बिपिएफआ दिनै 17 बोसोर दिनै रायजोजों सायख'नानै सरकार खुंनाय दिनै 17 बोसोर दिनै मोनाखै 15 बोसोरल'सो मोनदों बिथांमोना 17 बोसोर बुङै दिनै बिथांमोना एरायना थानो नागिरो जों जि खोथाखौ बुंदों रायजो राजानि सार्थआव माखासे खोथाफोरखौ जों सोङोब्ला बिथांमोना 17 बोसोर बुंनानै एरायनानै थानो नागिरो नंखायनो दिनै नुदों बिथांमोना दिनै रायजो राजाखौ थगायनो नागिरदोंमोन हसाके जुदि बिथांमोना 16था डिपार्टमेन्टखौ दिनै जुदि डिसिनो गथायाखैब्ला मैयानि गेजेराव दिनै बिथांमोना नोरै माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दय मोनो आरो मोनसे गेजेट नटिफिकेसन दिनबावनो गोनां जाखो दिनै बिथांमोना दिनै जों नुदों जुदि 16था डिपार्टमेन्टखौ आरो मानो बिटिसिआव लाबोफिननो थाखाय दिनै बिथांमोना मानो बेखौ अर्डार दिहुनबावनो गोनां जाखो मानो अर्डार दिहुनबावनो गोनां जाखो जुदि बेथ' फोरमान जाबायना दिनै जोंनिफ्राय जुदि बारे बे खोथाखौ जों बुंबाय थायामोनब्ला बिथांमोनाथ' लाबोफिननाय नङामोन दा बेनो मोनफा मोनसे फोरमान जुदि बे 16था डिपार्टमेन्टआ दिनै 3 बोसोर जुदि बिथांमोना जुदि पावाराव लानानै सालायोब्ला गावसोरानो पावारखौ एक्सारसाइज खालामनो मोनगौमोन ना दा नंखायनो बिथांमोना दिनै बिटिआरनि मुङाव जेबोजो लाबोनो हायाखै थगायदों बिथांमोना बे मोनसे फोरमान जादों आरो नंखायनो दिनै बे रोखा प्रुफ दं बाजेटफ्रा दिनै बेसेबां फैदों बेसेबां फैयाखै समाय मथे बिथांमोना दिनै बेसेबां खरसा खालामनो हायाखै बेखौ जोङो मोनफानि उनाव मोनफा जोङो फोरमान मोनबाय थादों नंखायनो एमजि एनरेगानि नामाव जायफोर दिनै बेनिफिसारि जायफोर दिनै माने इउजारफोर दिनै बिथांमोना फैसा होआब्लानो दिनै बिथांमोना बिल मोना मानो 25% मानो 35% 40% लागै दिनै बिथांमोना मा खारननि थाखाय दानदों जायफोर इउजारफोर बिथांमोना दुखु मोननानै जोंनि गेजेराव फोरमायफैदों सोर होखो अथराइजखौ सोर होखो दिनै इन्जिनियार दिनै भिडिअनो बायदि फैसा जानो थाखाय अब्लाथ' बेफोर साननो गोनांनि खोथा नङा नामा नंखायनो दिनै बुंदों बे खम निस्सय इउपिएफनि दैदेनगिरि दानि बर्तमान माने बिटिसिनि जायफोर माने प्रशासनिक जायफोर दिनै एमसिएलए इएमफोर बिथांमोननि आखाइ दं नंखायनो दिनै बिटिसिखौ दिनै बिथांमोना बासायनांगौ ना बिथांमोना दिनै खैफोदाव खोलैनांगौ रायजो राजाफ्रा नायबिजिरबानो जाबाय बिथांमोना बिटिसिखौ जौगानाय लामाथिं लाङाखै बिथांमोना दिनै हाखर फारसेसो दिनै नाख्लायगासिनो दं बिटिसिखौ नंखायनो दिनै नुदों बिटिआर सुक्तिनि खालायखांनायनि उनाव जोङो लुगैदोंमोन जे बिटिआरखौ बिथांमोना मोजाङै सालायथों जों बिटिआर मोनबाय होननानै दिनै जोंबो बयबो गोग्गादोंमोन जोंबो सासे आन्दोलनखारि जोंबो माने सुक्तिजों लोब्बा दं दिनै जों बिटिसिखौ बरबाद जाजानायखौ लुगैया बिटिआरनि नामाव जों बिटिसिखौ बरबाद जाजानायखौ लुगैया बर' रायजो राजाफ्रा दिनै बरबाद जाजानायखौ लुगैया दिनै बुंदों जे दासिम एनडिएफबिनि सोमावसारनायनि गेजेरजों माने 3111 मुंख्लंफोरनि दिनै बिथांमोना लिस्ट मोनबाय होननानै बुंदों दा बिनि गेजेराव साबैसो होनो हाखो बिथांमोना दिनै स्पष्टयै बुंनो हायाखै बे बिथांमोना होबाय थादों होनना बुंदों आरो सिगां
बेलटि सुक्तिनि गेजेरजों 2003 सुक्तिनि गेजेरजों गासै 2626 जन दंमोन 2626 जननि गेजेराव माखासे होबाय आरो माखासे बहुत माने होनो गोनां दंबावो दिनै बेखौ नायोब्ला गासै जोङो 5000निबो बारा जोंनि आखायाव दिनै बिथांमोननि आखायावबो दिनै बे मजबुत लिस्टआ दङ अब्ला दिनै थासेयावबो आसाम सरकारनिफ्राय दिनै फैसा फैखानाय फैसाखौ माने टाइमलि दिनै बिथांमोना मानो होनो हायाखै मानो फैसा दिनै थांफिनबाय थादों बिथांमोना दाबो बिथांमोना बुंदों मुंख्लं नखरफोरनो 200 जन मुंख्लं नखरफोरनो होनो थाखाय गावसिनि आखायाव फैसा मजबुत दं होनना बुंदों मजबुत दंब्ला होदोना मानोथो होआखै मानो दिनै बिथांमोना जि सेराव जिरायनानै दिनै बिटिसिखौ खुंबाय थादों मुंख्लंफोरनि थाखायसो मोनदोंना बे सन्मानखौ मुंख्लंफोरखौ जों सन्मान होनो रोंनांगोन नांग्राफोरखौ जों सन्मान होनो रोंनांगोन दिनै जायफोर दिनै सोमावसारग्रा आं अकल एनडिबिखौल' बुङाखै माखासे फरायसा आफादनिबो माखासे दैदेनगिरिफोर सोमावसारनायनि माखासे मानसिफोर दङ दिनै बिथांमोना जिबायदि सा सुबिदा मोननांगौ दिनै मोनाखै सुक्तियाव होखानाय दफाफोर लाइमोनफोरनि थाखाय जितु रिक्रुइटमेन्टनि खोथा दंमोन बे साखरि होनाय खोथा दंमोन कुनु बे फिगारनि खोथा गैया साबैसेनो होगो साबैसे मोनखो बिनि खोथा गैया खिन्थु दिनै 4 बोसोर बारलांबाय मोनसे सुक्तिया दिनै 4 बोसोर बारलांबा आरो बिनि सायाव नों मा आसा खालायनो हानो दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे फोरमान खालामनो सानदों जे 2003 सुक्ति जानाय बेलटिनि गेजेरजों जानाय सुक्तिया दिनै गासै दिनै 40टा डिपार्टमेन्ट ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै दिनै बिटिसिआव दिनै मोनबाय आरो बिटिसि जाखांनाय सुक्तिनि गेजेरजों मोननाय माखासे पावारफोरखौ जोंनि बिटिसिनि बारग' चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा 2 बोसोरावनो दिनै बेखौ मोनफ्रोमबो दफाखौ फुल फ्लेजेड इमप्लिमेन्टेसन खालामनानै दिनै मोजां सरकार खुंथाय बेबस्था दिनै बिथांमोना लाबोनानै दिनै बिटिसिखौ सालायबाय थानो हादों 2 बोसोरल' 2003 आरो 4 बे 2 बोसोरावनो सुक्तिखौ फुरा फुल फ्लेजेड खालामनानै इलेक्सन फाथिनो हादों दिनै बिटिआर सुक्ति जानायाथ' 4 बोसोर जाबायना बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सफैनाय फैसाखौ दिनै थाइसेबो सफैयाखै दा बेफोर मोनसे बेरथ'आव बिथांमोननि माने फैलरा बेहाय बेरखाङा नामा नंखायनो आं खावलायदों रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायनानै सঠিक जोंनो बिटिसिनि बासायनायनि सार्थआव दिनै खौसे जानानै जों मानगोनां बिपिएफनि हाग्रामा महिलारि बिथांखौनो जुदि पुनराय जुदि बिटिसिआव जुदि सिफ खालायनो हायाब्ला किन्तु फैबाय थानाय दिनाव जों बिटिसिनि जितु मर्यादा मान मर्यादा बिराद गाहायाव थांगोन दिनै बिथांमोना बिटिसिखौ बासायनो हाया बे भिडिअखौ नायनानै निश्चय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे बिटिसि एकर्डनि लोगोसे जोङो मा मा मोनबोफादोंमोन आरो बिटिआर एकर्डनि उनाव जोङो मा मा मोनखो आरो मा माखौ खोमानो गोनां जाखो अब्ला जों एसेबाबो हमनो हायो जे बबे एग्रिमेन्टआ जोंनि थाखाय साबसिनमोन दा जोङो नुबोबाय थाखादों बिटिसि एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावनो जोङो गोबां लाइमोनफ्रा साख्रि मोनदों आरो बिनि उनाव बिटिसि जितु एग्रिमेन्ट एकर्ड बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायावबो गोबां सम लायाखै नाथाय दा बिटिआर एग्रिमेन्टखौ जिहेतु खालामखांनायनि उनाव दिनैहाय 4 बोसोराव आगान होबाय अब्लाबो बिटिआर एग्रिमेन्टनि जितु दफाफोर बेफोरखौ दासिमबो मोनसेबो मावफुंजानायखौ जोङो साक्सेसफुलि नुनो मोननाय जायाखै माखासे गामिफोर बारायनायनि खोथा हयथ' बेफोरखौ बारायदों नाथाय अब्लाबो बारायदोंब्लाबो बेफोरखौ मा रोखोमै बारायनाय जादों दासिमबो माने क्लियारिफिकेसन खालामनाय जायाखै बेयो मोनसे आद्रा थानाय बायदि जानानै दङ दा बेफोरखौ नायोब्ला जों निश्चय हमनो हायो जे माखासे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जानांगौ बायदि खामानिफोरा जायाखै बिनिखायनो निश्चय बिनि सायाव डिबेट खालामनांगौआबो गोनांथि दङ होननानै आङो सानो जिहेतु रायजो राजाफ्रा आसल खोथाखौ दासिमबो आबुङै मिन्थिनो मोनाखै दा बेयो जानानै थांबाय दा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो आरोबाव गुबुन मोनसे जोंहा एकर्डजों फैफानाय दंमोन जे मुंख्लंफोरनो 5 लाख करि जिहेतु एक्स ग्रेसिया हिसाबै होनांगौमोन बेखौ दिनैसिमबो होफुङाखै दा बेनि सायावबो जायफोर मुंख्लंनि न'खरफोर बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायग्रोदो बिनि उनाव एसे सावरायफिनबावदिनि मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय जि धरना होनाय बे थांखिखौ आं फोरमायनो सानदों मानोना 2017 सनाव जिदानिखि सर्बानन्द सन'वाला चिफ जानानै दङमोन अब्लानो नैबे बड'लेण्ड मुंख्लं जानाय जाय न'खर बिथांमोननो 5 लाख अनसुंथाइ होननानै फोसावनाय लेखा जों दिनैसिम नेनानैबो जोंनि जि मोननांगौ मोन्थाय बे मोन्थायखौ मोनैनि थाखाय जों नै दिनै बे जोंनि जिल्ला बेंगिरि बिनि दरखं मोखाङाव जोङो गासै मुंख्लंफोरा ज' जानानै धरना होनो गोनां बाध्य जादों जोंहा बाक्सा आरो तामुलपुर लोगो नांनानै 935 जन न'खरा मुंख्लं
दा नैबे 5 लाख अनसुंथाइखौ मोननो थाखाय नेनानै दङ नाथाय बाक्सा हिसाबै 1035 जनमोन नाथाय बिनिनो आगोलाव एसे मोनलांबाय दा नै थाबावनाय जायफोरा बड'लेण्ड आन्दलनाव मुख्लं जालांबाय बिथांमोना 5 लाख मोनगोननि थाखाय आसायावनो नै दिनै 935 न'खरा दाबो मोननायनि लामायाव फैयाखै बिनि थाखायनो जों दिनै बे लामाखौ लानो गोनां बाध्य जादों जोंनि दिनैनि दाबिया जाबाय माने 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ आरो न'खराव साफायै साख्रि होगोन होननानै फोसावनाय लेखा बे साख्रिखौ मोननांगौ होननानै जों दिनै बे मोननै डिमान्डखौ होनाय जादों जों बेखौनो बुंनांगोन जि जितियानोखि गभर्नमेन्टआ सुक्ति जायो अब्ला बिथांमोना बुङो माने इलेक्शननि केम्पास खालामनायाव बिथांमोना बुङो माने बिटिसि बिइसि आरो बिटिआर बे मोनथाम सुक्तिया जादों मुख्लंफोरनि थाखायसो जों जुदि मुख्लंफोरखौ मान होनो रोङाब्ला जोंखौ सावगोन होननाय बिथांमोना जितियानोखि गोदोर मिटिं खुंगोन मिटिंआव बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो नाथाय दिनैसिमबो मुख्लंफोरखौ अनसायनो रोंनायखौ जों नुनो मोनाखै बेनिखायनो जों बुंदों थाबैनो जोंनि बड'लेण्ड आन्दलनाव जायफोरा मुख्लं जालांबाय बिथांमोननि 5 लाख रांखौ थाबैनो होनो थाखाय बिथांमोना बे ससे भिडिअखौथ' नुबाय नंगौ थारैनो जोङो दा जेरैबायदि जौगानाय मोनदों जेरैबायदि जोङो माने गोजोन सान्थियाव दङ बेयो जाहैबाय गासिबो जोंनि बर'नि दावहारु मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों एबा जिउनि बेसेनजों मोननाय होननानै जोङो बुंनांगोन जायनि थाखाय जोङो दिनैहाय बेबायदि परिबेसाव दं नाथाय बैफोर मुंख्लंफोरखौनो जोंनि दैदेनगिरिफोरा दासिमबो माने सनमान होनो रोङाखै जायनि जिउ आरो थैनि बेसेनजों बिथांमोना गोजौ सियाराव जिरायनो मोन्दों दा बे जोबोद दुखु गोनां बाथ्रा आं सानो बिथांमोना जायफोरनाखि दा खुंथाय गोहोआव दं बिथांमोनहा गोख्रैयैनो बे एक्स ग्रेसिया जिहेतु 5 लाख करि मोननांगौ आरो मोनफ्रोमबो मुंख्लं न'खरनो साफा साख्रियाव सोसननांगौनि बाथ्रा बेखौ जाहाथे माने मावफुंना होयो बेखौबो आङो आसा खालामबाय आं दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामबाय निमाहा बिबाय बिनि थाखाय आसा खालामो नोंथांमोन बयबो उनाव लोगो मोनफिनगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ